नाय रायजो राजाफोर बेनोथ' खोथाया। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ जायफोर भिउवार्स जायफोर नायगिरि नोंथांमोन आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों बेवहाय आं दानि बावैसो सेन्ड खालामहरदों मोनसे गोबां दुखुनांथाव बाथ्रा फैला जे बरगयारी सारा जे मोनसे मोजां खामानि मावदों जे बेवहाय बिथाङा 12 थाखोसिम फरायनायनि आखायाव लादों बिथाङा जे बे रुंसारि जोंसार मोसाहारिनि अनसुलि फिसाजो बेनो जाबाय अनिशा एबा हेलेना मोसाहारिनि फिसाजो अनिशा बे अनिशानि फरायनाय मानाय बेखौ 12 क्लाससिम लानो नागिरदों बैबायदि लानाय मोजां खौरांखौ खोनानानैबो सासे दुथां सुबुङा बेनो जाबाय अमित ब्रह्म आं स्क्रिनाव होना होनि बे सुबुङा मा बुंदों सैमाफ्रा साला होनना बुंदों नाथाय आं बे बाथ्राखौसो मिथिनो लुबैदों बेयाव जेसेबांखिनि रायजो राजाफोर थादों बिसोरबो सैमा जाफाबाय नामा नोंथाङा बे बाथ्राखौ बुंदों सैमाफ्रा मिन्स मा बेयाव थानाय जेसेबांखिनि सावगारियाव थानाय जेसेबांखिनि सुबुं बेयाव जेरै हमना ला बिना गयारी मेडाम दङ बिना गयारी मेडामाबो बेयाव सैमाफ्रा जासिगोन रायजो राजाफोर आरो लोगोसे बेयाव थानाय रुंसारि जोंसार मोसाहारिनि बिफा आरो लोगोसे बिहाव आरो लोगोसे बिबौ जानाय मा जानाय गासिबो सोमोन्दो थानाय आरो गासिबो बेयाव थानाय सालगुरि एबा सेलेखा खाथिनि सालगुरि माने जायगानि एबा गामिनि रायजो राजाफोर दं बिथांमोनहाबो गासैबो मा जाबाय सैमाफ्रा जाबाय बेयावहाय बिदि बुंजानाया बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा मोजां खामानि मावनो ओंखारदों सासे मानसिया मदद खालामदों बेवहाय रायजो राजाफ्रा बिसिनाव थांनानै रुंसारि जोंसार मोसाहारि न'खराव रावबो मानसि गैया खामानि मावग्रा खामानि मावना हैदों बिथांमोना सैमा जाबाय नामा दा दिनै फैला जे बरगयारी सारा जे गावनि मोनसे स्कुल दङ बेनो जाबाय मानस सेरफां एकाडेमि बेवहाय गासैखौबो बिथाङा जानाय लोंनाय गासिबो गाननाय जोमनाय होनानै गावनि फिसा बायदि फोरोंगोन होननानै बुंदों अब्ला बेवहाय बोरैहाय सैमा जाखो नाय रायजो राजाफोर बेनोथ' खोथाया मोजां खामानि मावबा बाख्नाया मिथिबायना गाज्रि खामानि माब्ला मावगोन बेखौसो नेना थायो बेनो बिराद गाज्रि जोंनि बर' हारिनि गेजेराव मिथिबायना मोजां खामानि मावब्ला बाख्नाया रायजो राजाफोर मिथिबायना बे माब्ला गाज्रि खामानि मावगोन बेखौ नेना थागोन नायदो आंखौबोथ' नेना दं सोरबा नेना थाखागोनथ' माबा मोनसे बुंनो मोनगोन नामा पइन्ट मोनगोन माबा मोनसे बुंनो मोनगोन नामा बेबायदि नेनानै दं रायजो राजाफोर ओरैबायदि माखासे इउटुबार इनफ्लुएन्सार दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव दा नायदो दा सोर बुंगोन बेखौ दा सैमाफ्रा होनना बुंनायखौ सोर मा बुंगोन दायो बेसेबां गिदिर बाथ्रा बे बाथ्रा बुंनाया नायदो सासे मानसि एसेबां गिदिर मोजां खामानि मावनायखौ सैमाजों रुजुबाय आरो बेयाव थानाय रायजो राजाफोरखौ सैमाजों रुजुबाय अब्ला बिनिफ्राय दुखुनांथाव बाथ्रा मा दंबावो आरो बिनिफ्राय लाजिनांथाव बाथ्रा मा दंबावो रायजो राजाफोर नोंथांमोना साननानै नायदो आं बिदि सानाखैमोन जे जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां खर' गाज्रि दङ एसेबां खलथा गरम दङ जे मोजां खामानि मावनायखौबो बाख्नायनो अनगायै खालि गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै खालि बै मोनसे पइन्टजोंल' थांगोन आरो लोगोसे बै अमित ब्रह्मफोर बायदि सुबुङा नायदो बैबायदिनि थाखायनोसो माने गरम जाफानानै जोनोम लागोन आं बैफोरबायदि इनफ्लुएन्सार इउटुबारफोरखौ बुंनो सानदों नैसोरबायदि सुबुंखौबो बुंनो नाजा फंबायमोन नैफोरबायदि सुबुंखौबो बुंनो नाजा खालि बखिनानैल' जाया मिथिबायना नाय एसेबां मोजां खामानि मावदों नोंसोर मा सानो बे मोजां मावाखै नामा नोंसोर मा सानदों नोंसोर मोजां बेसोर मानसिफ्रा जे मोजां खामानि मावदों बे मोजां खामानि मावाखै नामा दिनै बि बयसमोन बायदियाबो मोजां खामानि मावदों बेयाव थांनानै अब्ला बेबो सैमा जासिगोन नामा बेबो सैमा जासिगोन नामा थ' बिदिब्लाथ' बेयाव जेसेबांखिनि मदद हैग्रा बिसोरथ' सैमा जासिगोन ना होमबा बिसोर सैमा जासिगोन मदद होनाय मानसिफ्रा मानो होनबा मदद हैग्रा मानसिफोरखौथ' नोंसोरो बाख्नायासै नालाय बेबायदिसो जाहैबाय स' रायजो राजाफोर बाख्नायनांगौ खामानि मदद खालामग्राफोरखौ नाथाय बाख्नायाखै बखिसो बैफोरबायदि माने इउटुबारफोरखौ बैफोरबायदि इनफ्लुएन्सारफोरखौ जों मा सानगोन जोङो बुजिनानैबो बुजियै बायदि अहंखार गोसोजों थानाय खालि मोनसेल' पइन्टजों थानानै सुबुंखौ मा होनो सासे गियानि सुबुं बुङा मिथिबायना सासे गियानि सुबुं बुङा दा बेनिखायनो आं बुंगोन नैबे अमित ब्रह्म बे ब्रादारा जे बुंबाय सैमाफ्रा मिन्स एसेबां रायजो राजाफोरखौ जे सैमाफोरजों रुजुबाय एसेबां मदद होग्राफोरखौ जे सैमाजों रुजुबाय बे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि दङ खालि जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां खामानि मावग्राफोरखौ दुसिग्रा आरो गाज्रि खामानि मावग्राफोरखौ मोनबानो एखेबारे बुंनाय बखिनाय जावनाय मोजां खामानि मावब्लाबो बखियो गाज्रि खामानि मावब्लाबो बखियो अब्ला बहा थैनांगौ बहा मा खामानि मावना थानांगौ
बे मोनसे कुइसन रायजो राजाफोर मिथिबायना। आं बुंनो सानदों मोजां खामानि मावग्राफोरखौ बाख्नाय, गाज्रि खामानि मावग्राफोरखौ दुसि, आं बेवहाय सापर्ट दङ। खिन्थु मोजां खामानि मावनानैबो जुदि बुंजायोब्ला बे गोबां दुखुनांथाव रायजो राजाफोर। नोंसोर मा सानो बेखौ नोंसोरो बुंबानो जाबाय, मिथिबायना। नोंसोर मा सानो बेखौ नोंसोर बुंबानो जाबाय। आं दुखु नांबाय रायजो राजाफोर, आं गोबां दुखु मोनबायलै। एसेबां मदद खालामनानैबो जुदि बेबायदि बुंजायोब्ला, अमितमोन बायदिया जुदि बेबायदि बुङोब्ला आरो बेवहाय रायजो राजाफोर नोंसोर सिरि थायोब्ला सोर मदद खालामगोन बुंलाय? सोर मदद खालामगोन? सोर मदद खालामनो ओंखारबोगोन? लोब लोब मदद खालामनो ओंखारग्रा सुबुंफोरखौनो जुदि बेबायदि बुङोब्ला सोर मदद खालामनो थांगोन? आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन रायजो राजाफोर, सासेल' मानसिनाव थांनाङा, बयनियावबो थां। रुंसारि जोंसार जन कुमारनि न'आवबो थां रायजो राजाफोर। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। बेफोरबायदि मानसि ओंखारनायाव जोङो बिसोरबायदि मानसिफोरखौ जोङो बन्द' खालामनांगौ। बिसोरबायदि सोंखारिग्रा मानसिफोरखौ मदद मोजां खालामनायाव जुदि होमबा बिदि मोनथायब्ला मा फैलाद जेबो बरगयारि सारा जुदि न'आव जिरना थानायबा होमबा बुंसिगोनलाय फैलाद जेबो बरगयारि सारखौ फैसा गुरलाब गुरलाब मोनदों बेखौ सोनानै लादों पकेटाव, मदद खालामनो फैयाखै ओरै बुंसिनलाय। बिना गयारि मेदामोना जुदि फैयामोनब्ला अब्ला बिसोरखौ बुंसिगौमोनलाय। स' बे मा खालामनांगौ, बिसोरो मा खालामना थानांगौ नोंथांमोननि मथेब्ला? जायालै बिदिया, मिथिबायना। स' माने दिनै रुंसारि जन कुमार ब्रह्मनि सारादु, ओमफ्राय बेवहाय थांनो मोनासै। गारियाबो गेरेजाव दङ, भारा गारिया, बेखौ फाहामनो नाजागासिनो दङ। ओमफ्राय 50,000सोनि बारा थांगोन फाहामनायावहाय, बिराद खस्थ' फाहामनायावबो। ओमफ्राय दायो रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'आव थांनो ट्राइ खालामगोन, बिथांमोननि न'आवबो। आं सानो रायजो राजाफोरखौ नोंथांमोना जाहाथे मोननैबो न'खराव थाङो, रुंसारि जन कुमार ब्रह्मनि न'आवबो थाङो, रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'आवबो थाङो, सानैनिबो न'खराव थाङो। बिथांजो रुंसारि जन कुमार न'आव बिराद खम थांनाय जादों, बेनिखायनो गासिबो समान नोजोर थांबानो जाबाय आरो ना। खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर।